मैयानि थान्दै मेलाव जों माखासे CWC सेन्ट्रेल वर्किं कमिटिनि जि मेल दङमोन बेयाव जों माखासे थांखि आजावदों आरो बेखौ जोङो थान्दै मेलाव लानानै थांदों CWC निफ्राय बेयाव गाहायै एबसुनि जि संबिजित बेयाव माखासे माइनर जोङो चेन्ज बा एमेन्डमेन्ट खालामनायनि थाखाय मोनसे कमिटि दानो नागिरदों आरो बे कमिटिया गुबुन गुबुन लेयाराव जोंनि आगुनि दैदेनगिरि आथिखालनि बिबानगिरिफोरजों सावरायनानै अपिनियन बिल्डआप लागोन जे एबसुनि बिबाननि समा 2 बोसोर बेखौ 3 बोसोर खालामनो हायो नामा खारन 2 बोसोरा जथेस्थ खम जायो थांनाय समफोराव बे 2 बोसोरानो जोंनि थाखाय जथेस्थ माने मजबुतै बे रान जाबोदों बे समनि थाखाय बे गासिबो थिगैनो दङ किन्तु दिनै जोंनि हाबा मावनाय जोंनि जि माने कायदा कौशल दिनै गणतान्त्रिक भाबै जोंहा हारि दानायनि हारि सिबिनायनि जे खामानि मावनायनि बे थासारि समखोन्दोआव जोङो बेखौ परिकल्पना खालामनानै जोङो बांहोनो हायो नामा बा बारायना लानो हायो नामा बिनि थाखाय मोनसे कमिटि दागोन बर' गोजोन गोरोबथानि मोनफ्रोमबो दफाखौ आखरे आखरे मावफुंनायनि थाखाय जोङो गोथौ आरो गुवारै सावरायगोन 5 बोसोराव मा दफाया रोखा जाखो मा दफाया आद्रा दंबावो आरो आद्रा थानाय दफाखौ भारत सरकार आसाम सरकारजों बबे पलिसि नीतिनि आधाराव बबे माने लामाजों जोङो समाधान खालामनायनि थाखाय आवगायगोन जोंनि स्ट्रेटेजिया मा जागोन डिप्लोमेसिया मा जागोन आरो बेयाव 125 कन्स्टिटिउशनेल एमेन्डमेन्ट एक्टनि गेजेरजों BTR खौ मोर एम्पावर शक्तिशाली खालामनाय आरो फाइनेन्शियल क्षमता फाइनेन्शियल प्रभिजनखौ शक्तिशाली खालामनाय गहपुरसिम गामि सोनाय खोलाहानि गामि सोनाय बेखौ माब्रैहाय जोङो स्पीड आप खालामनो हायो आरो स्र' खालामनानै लानो हायो बर' कसारी काउन्सिलनि गामि थिसननाय बिनि पुर्नांग मर्यादा कार्बि आंलंनि ST हिलनि इस्यु बेखौ जोङो थिग खालामदों स्कुल प्रभिन्सियेलाइजेसनखौ लानानै जोङो गोथौ आरो गुवारै सावरायगोन फारसेथिं बारग' NDB फोरखौ जेलनिफ्राय जोङो लानानै फैनांगौ बिनि थाखाय जों एजेन्डा लादों आरो लोगोसेनो मार्टियार परियालनो फैसा होनांगौ केस उइथड्र खालामनांगौ रिहेबिलिटेसना प्राय जोबफैबाय एसे थाबावगोन बेखिनिया दिनै मेजर बेबायदि नंलिया खारन 4881 प्राय माने रिहेबिलिटेसन दिनै मोनबाय दा NDB नि मोनसे इस्यु थाबाय NDB रिलेटेड बारग' NDB आरो एकर्डनि माखासे इस्यु थाबाय रिलेटेड जेंनाफोर थाबाय फारसेथिं बर'नि माहारियारि आफाद आरो गौथुमफोरखौ खौसे खालामनानै हाबा मावलांनायनि थाखाय जोङो थांखि आजावगोन हारि दानायनि थाखाय गुबुन फारसेथिङै बड'लेण्ड ओनसोलाव आसामाव थानाय ट्राइबेल माहारियारि आफादफोरा गुबुन गुबुन माहारियारि गौथुमफोरजों एबसु दुलाराय बर' फरायसा आफादा बिदा गेदेरनि रल लानानै जोङो ज'यै खौसे हाबा मावलांनायनि गेजेरजों जोंनि ओनसोलखौ आरो बिथांमोननि जेंना जेंसिखौबो जोंनि खहा जायै बायदि जिखिनि जेंना दङ बेखौ सुस्रांनायनि गेजेरजों जोङो खौसे बोरै थांना थानो हायो आरो बे मनसनिफ्राय आं बेखौबो आपिल खालामदों आरो जोंनि डेलिगेट हाउसआवबो बे खोथाखौ जोङो सावरायगोन जे बर' जि आन्सलिक राजनितिक दल दङ बे आन्सलिक राजनितिक हान्जाफोरनि गेजेराव जोङो माने पुनर बिबेसना खालामनानै जोङो मोनसे आन्डारस्टेन्डिंनि गेजेराव हारिनि खौसेथि हारिनि थामोन्था हारिनि रैखाथि आरो जोंनि ओनसोलखौ मर शक्तिशाली दानांगौनि थाखाय जोङो खौसेयै हाबा मावलांनो हायो नामा थाबायलांनो हायो नामा बे खोथाखौबो जोङो आपिल खालामगोन आरो सावरायगोन।